हामबाय जत सिनि हास्टेनि रासारगनो हास्टेनि लुकुरगनो ते सिनि सोशल मीडिया जत मीडिया रगनो हामबाय जों तिनि बुबाग्रानि थानसानि मारिबाय ते सिनि एडिसि हाफांनि साकथारमानिबाय ते सिनि किला साबजुनाल साकथारमानिबाय तिनि जों फ्री ड्रिंकिं वाटर डिस्ट्रीब्यूशन एबा जों मांनां दै रनानि थाङै दङ वाइमुरा बिसिव और जगाव जों प्राय 100 फैमिली 100 नखुमनो जों दै रनानि थाङै दङ ताबक तिनि और दङ प्राय 2000 लिटार अमताहाय क्लायै जों जत किला ब्लक YTF कमिटी साकथारजाक और साकथारमानि लगेव सिनि सेक्रेटारि YTF नि सिनि ITCL सिनि कने और जगह सिनि सेक्रेटारि कने ते जत YTF बुबाग्रानि वारियर्स सें क्रांग रेडिंग रायजा जों वानसगो सिनि ते प्रसादावबो दै गरै दैमा दै गाहामा नंया हेरां गरै अमताहायरानो जों सुबावानि लाइखेनो बुबाग्रानि थानसानि मारिबाय जों साकथार दङ आनि बागै जत तिप्रासानि लुकुरगनो अमनो कक सारनानि मुसुगो फाइदि जों थानसां लायनो ताबो थानसानो हामजागियाखो फाइदि जों थानसां लायनाय लरनि बागै जों दगार खुला खायजाक लरनि बागै जों बुखा कुफुर बायया साकजा आनि बागै थानसां लायै जों जतनो बुबाग्रानो सुबा लायनो दै जरानो लायनो आसुन हामबाय Oh, sarama pian ni teman ni banget tinggal lagi besar. Omo जों बुबाग्रानि थानसानि मारिबाय ते एडिसि हाफांनि साकथारमानिबाय ते किला साबजुनालनि साकथारमानिबाय जों फ्री ड्रिंकिं वाटर डिस्ट्रीब्यूशन एबा दै बागजांनाय वाइमुरा डिसिजन जायो आनि बागै जों ताबक रेडी जत YTF खाबाक साख्लायै जों रेडिं लायजाक जों ते स्राबसानि बिसिनिफ्राय जों आयांगिरि थाङै बानि हामबाय Ready.